खुलुमबाय सार खुलुमबाय दिनैनि गोथार दुब्लियाव जों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै दिनै जोंनि गौथुमारि जे बै समनि बाथ्रा जोंनि जारिमिनारि बाथ्रा होनना बुंनांगोन दा बिनि सोमोन्दै सारनिसिम जोङो मोगामोगि लाफैबाय बिथां गेदेमा सारानो जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि अदेबानि आब्रुनि गायसनगिरि आफादगिरि मानिनां रुपनाथ बसुमतारी सार बिथांनि न'खराव जों दिनै दंफैयो दा सारजों दिनै मोगामोगि लानायनि गुबै जाहोना बेनो जे दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जिफोर रेगा होनना बुंनांगोन बा बै समनि जि जारिमिन बिनि बागै जों मोगामोगि लानो फैदों दा बेवहाय दुखु गोनां बाथ्राया बेनो सार बै समनि जारिमिननि बाथ्राखौ एसे सारा जोंनो फोरमायना होनो हागोन नामा दा माने बेखौ बुंनांगौब्ला गोलाव जारिमिन दा माने जों बयबो मिथिगौ बाथौ धोरोमा बुहुमनि गिबिसिन धोरोम दा बे धोरोमा खिन्थु थांनाय 20 जौथाइसिम बेयो बयजोंबो नेग्लेक्टेड जाना दंमोन थिग जागोन ना नेग्लेक्टेड जाना दंमोन रावजोंबो अनसायजायाखैमोन गुबुन हारिफ्राथ' बुगैखायोआनो बेबायदिनो मिरु जिरु थासारियाव दंमोन आरोखि दा थेवबो थांनाय 20 जौथाइनि गेजेर खोन्दोनिफ्राय जोंनि बे लाइमोन सेंग्राफोरनि गेजेराव बाथौ धोरोमनि सायाव मोनसे अनसायनाय फैफिनदों बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो लादों खामानि मावनो लादों आरोखि आच्चा दा बिदियाव नैबे 20 जौथाइ जोबसि जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव जेरेखम बाथौ धोरोमखौ लानानै खामानि मावनो एसे जांख्रिखांदों थिग बिदिनो दरं जिल्लायावबो बे दुलाराय बाथौ गौथुम दानायनि सिगांनिफ्रायनो बाथौनि खामानि मावनानै दंमोन गुबुन गुबुन हाबाफारिफोर जागासिनो दंमोन आच्चा दा जोङो बे माबा जादोंबा बेंटलाव 1980निफ्रायनो बे बाथौखौ माने बिनि उत्सबा खेराइखौ जों होनो लादों आनसलिक बेसिसै खेराइयानो माने बाथौनि बिथा जाबाय नालाय बेखौ होनो लानायाव रायजोफ्रा ज' बयबो फैदों हल बेंटल एरियानि मानसिया खेराइखौ नायदों खेराइनि तात्पर्यआ मा एसे बुजिनो लादों आरोखि बुजिनो लादों बेनिफ्राय रायजोफ्राबो खिन्थु जेरै जों खावलायदों ओरैबायदि मदद होदों आरोखि दा बेनिफ्राय माबा जादों बे आबसुनि सोमावसारनायाव बड'लेण्ड दाबिनानै मोनसे बिसोरनि बड'लेण्ड दाबिनाया बेसेबां दूर माबा मोनथावगौ ना मोनथावा बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय माबा फैदों 3 मेम्बार्स एक्सार्स कमिटि फैदोंमोन क'क्राझारनि बालागावआव बिराद मोनसे माबा जादों बे डक्टर भुपेन्द्र सिंह फैदोंमोन बिथाङा नायगिदिंनो फैदों आरोखि गभर्नमेन्टनि बर'फ्रा जे माबा बिदों बड'लेण्ड बिदों बेसेबां ग्रहनजोग्य बेखौ दा बेयानो मोनसे एक्जिबिसन खालामदोंमोन एक्जिबिसनाव जोङो नैबे बेंटल आनसलिक बाथौ मिसन थारमाने बाथौ मिसननिफ्राय बेहाय मोनसे खेराइनि एक्जिबिसन मोसानो पार्टि लानानै थांदों आरोखि दा बहुद मानसि नायलांदों रिमार्क लिरलांदों मोजां जादों आरो होलांदों आरोखि दा बेवहाय एड्रेसबो होलांदों सोरबा साथामसो सेंग्रा बुंदों नोंथांमोना दरंनिफोरजों जगाजग लायाखै नामा लानाय जायाखै आरोखि जगाजग लानो थांब्ला होनबाय आच्चा ओमफ्रायथ' सिगांनिफ्राय सानखांनाय दं आच्चा जोंथ' क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाथौ सिबियारि दाबाय दा सेन्ट्रेल लेभेलाव दानांगौ दानिया ओरै सानखाना दं दा एड्रेसफोरखौ बहा मोननो दा दानांगौ बेखौ जोङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाथौ सिबियारिनिफ्राय माबा लाबाय आरोखि मोनसे एक्जिकिउटिभ मिटिं फज'नानै ओमफ्राय माब्ला लिंनो मिटिंखौ सेन्ट्रेल माबाखौ माब्ला दानायनि बेखौ डिसिसन लाबाय डिसिसन लानाय बे डिसिसन हिसाबै जोङो नैबे गुवाहाटियाव ट्राइबेल रेस्ट हाउसआव माबा 1992 मायथाइनि 16 मे खालि एदिन माने बोथोराबो मोजांमोन
माने गौतम बुद्धनि माबामोन जोनोम सान बुद्ध पुर्णिमामोनबो बारायाबो मोजांथार सनिबार बे बारावनो मिटिंखौ लिंदों ओमफ्राय जोंनि खावलायनाय बादियै आसामनि माबाया फैजोबदोंआनो आरो बेंगलनिफ्राबो फैदों मेघालयनि फैदों फैनायाव जोङो बेवहाय बे मोनसे मिरु आफाद दानांसिगौ माबा थांखि बेखेवबायना मेलाव दानांगौ सोरबा सोरबा एसे उनाव दादों जाबाय आरो उनाव दाबाबो जागोन एसे कनभेन्सन लिंनानै जादोंमोन ओमफ्राय बे रुंसारि जाबाय जोंनि फाउन्डार माबामोनबो गाहाय नेहाथारि बानेस्वर बसुमतारी ना दिनैनो दाथारनांगौ दिनै मोजां बाराय सनिबारबो गौतम बुद्धनि जोनोम सान दिनै जानाया मोजां जागोन मथुर बसुमतारी खोब बोलो होबाय नंगौ दाथारनांगौ बे दानायानो जाबाय आरो जानायाव दाथ' मोनसे थाबावदों आरो बे माबानिफ्रायनो बुदावला हायथानि माबाखौ मुं आरो थंखौ मोननाय जाबाय आरोखि बै समावनो जोंथ' आं सिगाङाव मिथिथारामोन जगाजग गैयामोन नालाय बेनिफ्रायनो बुदावला हायथानि नामखौ मिथिबाय बालिसिता गामिया बेनिफ्राय मिरु आफाद दानायाव बिथांखौ सेन्ट्रेल कमिटियाव बायदि बायदि बिफान दंथ' फोसाव बिफान माबा बिफान दा बेवहाय नैबे बायल' ड्राफ्टिं ओमफ्राय फिरफिला मादि जानांगौ ओमफ्राय बाथौ टेम्पोलनि डिजाइना मा रोखोम जानांगौ ओमफ्राय जोंनि बुमिन एमब्लेमा मादि जानांगौ बे मोनसे साब कमिटि दादों आरोखि बे साब कमिटियाव बुदावला हायथाखौ बुदावला दैमारिखौ माबा खालामनाय जादों मेम्बार लानाय जादों आरो मेम्बार जाखांनायनि उनाव जेसेबां दिन गुवाहाटियाव प्राय 15 दिनसो मिटिं खालामबाय थादों बे लानानै आरोखि बे प्रत्येक मिटिङावनो बिथाङा एटेन्ड थादों हेफाजाब होदों आरोखि बेखिनिसिम माबादों ओमफ्राय बिथाङाथ' बिदिनो सेन्ट्रेल मेम्बार हिसाबै मिटिं जाब्ला एटेन्ड जाबाय थादों खामानि मावदों बेखौ जों माबादों आरो खोब एक्टिभ मानसि मिथिगौ बेनि खोथा बाथ्रा बेनि बाथ्रा बुंनाय लाइनफ्रा एकदम डाइरेक्ट थिर गावनाय बायदि आरो सेंग्रा मानसि एथ' साहसि जों बयबो हमनो हादों जे बिथाङा बिराद मोजां मानसि बे मोनसे बेनिफ्राय बे हिसाबै थायै नैबे माबायाव अदालगुरियाव जि जादोंमोन ना जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि माबा बाथि जथुम्मा जादोंमोन ना बे बाथि जथुम्मायाव बिथाङा बै सेसनाव माबा सिजौ गुदि मुंनि माबा मोनसे गोसोखां लाइसि दिहुनदोंमोन ना बे सिजौ गुदिनि बिथाङा चिफ इडिटरमोन बे मोजां खामानि मावदों मेगाजिनाबो मोजां जाथारदों बेनिफ्राय बिदि गाव खामानिखौ मावगासिनो थादों बेनिफ्राय बे माबायाव थांनाय 2017 रुफालि मायथाइ थारमाने आमिनगाव जथुम्मायाव बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि सायख'जादों आरो बेनिफ्राय फैबाय मानोना लास्ट खामानिया बेना आंजों सोमोन्दो थानाया नैबे आं मोनसे माबा खालामनो गोदोनिफ्राय सिन्था खालामबाय थादों आरो लाइजामाथ' अनेक फैयो अनेक थाङो अनेक फैयो अनेक लाइजाम दा बेथ' खामानि मावनाय मोनसे रेगा थानांगोन ना गहारि फोसाव बिलाइ साफायो फरायखांबाय गारहरो आंनियाव खिन्थु बिदि दं प्रत्येक माबायानो आं प्रिजार्भ खालामना दोनो आरोखि आं सानबाय माबा बिदि फाइलाव दोनथ'सै बेखौ बिजाब महरै दिहुननाया गाहाम जागोन नामा ओरैबायदि सानखांदों आं सानखांनानै बै समनिफ्रायनो हानायखिनिखौ फट' कालेक्ट खालामसै आरोखि सोर मा पर्टफलिय' दंमोन बिथांमोननि हागौ माने फट'बो कालेक्सन खालामदों ओमफ्राय खालामनानै दाथ' सोरनिखौबा मोनाखिसै बेंगलनि माखासे मोनाखै दा जाहाव जिखिनि मोनबाय बे बार खावलायदोंमोन गैया सारस हराखै जाय मानसिया जोंखौ नेपालाव दैदेनलांदों बेंगलनि मोनसे बिनय कुमार शैब बिथां नेपालाव लांदों बियो
बे मानसिनि फट'खौ जों मोनाखिसै आरोखि दा बे सुरेश इसारिया बेनो आं बिबान होदोंमोन खिन्थु बिथाङा मावफुङासै बेबायदि आरोखि दा जाहा गावनिखौ हरदों बियो दा बेखिनिया आंहा एसे आफस'स थादों जाय मानसिया जोंखौ दैदेनलांदों लामा नुयिखौ नुहोदों बिनि जुदि फट' होनो मोनोमोनब्ला बे मोनसे आफस'स थादों शेषआव नैबे मा होनो बै दाजेननायनिफ्राय 1992 मायथाइनि 16 मे खालि जि दाजेनबाय दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम बिनि जेसेबां रेकर्ड दङ आरोखि फोसावबिलाइ थोसावबिलाइ बेखौ गासैमानानो बिजाब महरै साफायनो दिहुनबाय जाबायथ' दिहुनगोन जाहैबाय सिगाङाव जे फाइनेन्सनि खोथाया गुबुन खालामनो गोनांमोन आं बेखौ नामफोरखौ बुंला दा शेष पर्यन्त मा खालामगोन मा मागोन जाबाय बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो एसे रां होनो हागोन बादि बाथ्रा बुंदोंमोन माबाया बुदला दैमारिया खिन्थु होनोबो राजि जादोंमोन खिन्थु बै सानैसो मानसिफ्रा गिदिर अफिस बियार आरोखि गिदिर गोलावफ्रा होनो नाङा होननानै बादा खालामदों बे रेगा आरो राबगान्थिखौ बेखौ फोसावनायाव बे रांखौ बाहायनो नागिरनायखौ बाहायहोआखै बिसोरो आं नामखौ बुंला दाथ' उफायथ' गैया बुदावला हैथाया गावनि रां बाहायनानै बे रेगा आरो रेबगान्थिखौ फोसावदों आरोखि बेनि थाखाय बुदावला हैथानिसिम थैस' थांस'नि माबा थाबाय आरोखि मानायखौ आहा दाहार थाबाय आरो धन्यबादबो लोगोसे थाबाय खिन्थु दुखु गोनां जे बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया जाय खारलांबाय दा माथो खालामबावनो थैनायखौथ' जोंहा दुखुथिया होनना बुंनांगोन दुलाराय बाथौ गौथुमा हावरिया दुलाराय बाथौ गौथुमनि बिबान बोथोरावनो बिथाङा अबथिरा जिउ गोमाबाय दा बिनि सायाव माबायदि दुखु फोरमायनो सानो आरो इयुन जोलैफोरनो थाखाय माबायदि मोनसे गोसोनि माने इयुन जोलैनि मोजां पइन्टखौ नांगौ दाथ' दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा दा नामाबो चेन्ज जाबायना दुलाराय बाथौ गौथुमथ' आदसा बिनि खामानियाथ' मावनांगौआ गोबांथार गोबां खामानि दं दा नैबे आं आसा खालामो आरोखि दानि लाइमोन हान्जाया लाइमोन जोलैसाफ्रा जोंनिया बिसोरो स्टियारिंखौ थिगसे हमनांगोन बै थांनाय गेजेराव एसे